बे जोंनि सुदागदा गामियाव जे फैदों बेनिफ्राय जों जे दिनै राजु भाबै माने जोङो जेखिनि एमप्लयि दङ बे एमप्लयि मानसिफ्रा जेखिनि एसे खस्थ' खालामनानै बयबो एसे जथायनानै जोंनि गामियारि रायजो राजाफ्रा जायफ्रा एकदम निकृष्ट जायफ्रा माने दिन मुजिरा मावनानैबो जानो हाया ओमफ्राय बिनिफ्राय जायफ्रा एसे बिराद माबायाव दङ बिसोरनि थाखाय जोङो जत खनसेब्लाबो सानसे साननै थाखायब्लाबो उदै सुफुंनो होननानै जोङो बिथांमोननो बेखिनिखौ होनाय जाबाय दा बिथांमोननि गोजोननाया बे जोंनि सायाव नंला दा बिथांमोननि सायाव थाबाय जाय हक आंखौ गोजोननाय मोनदों आङो दिनै जे बे हाबाफारिखौ मावनो हादों ओमफ्राय बेहाय रायजो राजाफ्रा बेसेबां सन्तुष्ट जादों एबा जायाखै आंहा बेक्तिगत आंनि सायाव माने गोजोनदों एबा गोजोनाखै आं बेखौ बुंनो हाया बिथांमोननि सायावसो थागोन दा गिबियावनो नोंथाङाबो सासे अनसुला गोसोनि मानसि मानोना नोंथाङाबो सासे दान होनो हादों हा बेखायनो आं नोंथांनि सिनायथिखौ गिबियावनो जोंनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों फोरमायजाग्रोनो लुबैयो बिनि फोरमायथिखौ आङो सिगाङावनो आं बुंनाय जायगायाव अबसे आङो एभरिजिन आङो बे सुदाकाता गामिनिनो आङो बासिन्दा आरो आङो नियरेस्ट नैबे आंनि 3 किल'मिटार गोजानाव गंसे हाइ स्कुल दं बे गंसे हाइ स्कुलाव आं सासे फोरोंगिरि हिसाबै आङो खामानि मावो नोंथांनि मुङा आंनि मुङा तस्नि कुमार ब्रह्म आं एकदम बावाखै आङो बुंनो थाङोब्ला 4 मासल' जादों आङो बोसोरबाल' जादों आं सरकारि साख्रि मावनाय आं प्राइभेट स्कुलाव गिलु गिलु खामानि मावदों जाय हक माने आं गोबांखौ बुंनो नागिरला जाय हक दिनैनि समावहाय बे सारा भारताव सारा पृथिबीयाव जे कर'ना भाइरासनि जे बे बिपदजनक मोनसे अबस्था बे अबस्थानि समावहाय संकटजनक अबस्थायाव एसेबाबो जत खनसेब्लाबो जों एसे सहाय होनो हायो नामा बे नोजोरजों जोङो दिनै बे हेडमास्टार सारजों बेनिफ्राय आंजों बेनिफ्राय जोंनि गामिनि माखासे जोंनि साख्रिआवला माबाफ्रा जेखिनि सहाय होदों बेखिनि सहाय होनाया जथेस्थ' जादों एबा जायाखै बे बिथांमोनाव थाबाय आरो आं आसा खालामबावदों जुदि गोनां जायोब्ला आरोबाव पुनराय बिथांमोननो बे रोखोम बेबस्थाखौ लाबावनायनि आं सिद्धान्तआ आंनो बुङा नोंथाङा बिथांमोननो जाखिनि आदार जगायना होनो हादों बेखिनिखौ जगायना होनो हानानै गोसोआव गोजोननाय मोनदोंना मोनाखै आं जथेस्थ' गोजोननाय मोनदों आरो पुनराय जुदि बे रोखोम पर्यायआ जुदि जोंनि परिबेसा जुदि गाज्रि जायोबा बेखिनि गाज्रि माबाखौ परिबेसखौ फोजोबनो थाखाय आंनि जिबना देरसिन नङा आं थांनानै थाब्लानो देशआ थांना थानाय नङा पृथिबीया थांनानै थानांगौ समाजा थांनानै थानांगौ बेखौसो आं लुबैयो आं हारसिङै थांना थानो हाया नाजागोन आङो भबिष्यताव आङो अदूर भबिष्यताव जुदि बे रोखोम परिबेसा जुदि थाबाय थायोबा आरोबाव बेखिनि सहायखौ आं रायजो राजाफोरनो आं जथेस्थ' होनो नाजाबावगोन दा नोंथाङा सासे साखरियाल जोंहा आसाम सरकार बा आसाम सरकारनि जिथु सावस्रि बिफाननि लोगोसेनो रांखान्थि बिफाननि मन्थ्रि मानगोनां हिमन्त बिश्व शर्माया सोरबा साख्रि मावनाय सुबुंफोरा जाखिनि हायो बा बे निर्धारित होखादोंमोन 7 बा न'खरबाखौ बिथांमोनहा सहाय हो होननानै दा बिनि अनुजायै नोंथांमोना मावदोंना गोरबोजों मोजां मोननानै बे हाबाफारिखौ सामलायनाय जादों जोंनि मानगोनां जे सावस्रि बिफाननि मन्थ्रिया जोंनो परामर्श होदों जे जोंनि थाखाय मास मोनसेनि बेथनखौ बियो दाननानै लांदों ओमफ्राय बे दाननानै लांनायाव आरो बिसेसकरि आं ओरैबायदि सिन्था खालामदों बे नोंसिनि जे बेथनखौ सानसेनि थाखाय दाननानै लांगोन बिनि थाखाय इन्टारेस्टखौ आं उनाव होगोन ओरै होननानै जोंना माबाया हिमन्त बिश्व शर्माया बेबादि बुंदों बेवहाय बियो जोंखौ लाजिफोनांनाय जादों आं नोंनाव बेबादि लायाथ' देशनि समस्या जातिनि समस्या समाजनि समस्या सारा भारतनि समस्या मानबतानि खाथिराव जों नोंनिफ्राय बे रोखोम लानाया जोंनि थाखाय दायित्व नङा लाजिनांथाव जोङो होगोन नांगौब्ला 50%आनो जोंनि बेथननिफ्राय लां आंहा बेवहाय खिन्थु खुनु आपत्ति गैया मानब समाजाल' आसामाल'
जाहाथेल' भारतआ सारा प्रिथिबिरा थांनानै थादों आंनि सिन्था सक्तिया बे आं बेखौ दिनै आं बुंगोन नोंथांनिसिम गोजोननाय बावदों दे थांबावदो दे लायदोल'ब्रा Like do